हेल' लोगोफोर गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननिसिम बरायहरनाय थालायबाय। ओमफ्राय चेनेलफोराव सोरबाफोर गोदानबा प्लिज साबस्क्राइब खालामनानै गालांलायदो। ओमफ्राय दिनैनि ब्लग भिडिअ नोंथांमोननो जोंहानि न'नि कन्डिसना माबायदि गाज्रि अबस्था जायो नोंथांमोननो एसे देखायनोसै आरोना आङो। ओमफ्राय नै नायनायाव जोंहानि न'खौ ओरैबायदि समायना नुगोन आरोना, एकदमबारे कालार फोननाय मानाय जेबो जायाखै बायदि। ओमफ्राय माने सायाव मोजां सिङाव गाज्रि होननायानो जादों आरोना। जोंहानि न'आबो माने अखायाबो दसे समबो नागारखायाखै आरोना, फुंनिफ्रायनो हादों जि हादों माने नागारखायाखै आरो। ओमफ्राय नै जोंहानि न'आ माने गासिबो अखा सारसनजोबो आरोना लोगोफोर, बेखिनि खन्द'आल' एसे थायो आरो। ओमफ्राय नै अखाया बैयाव गोलैनानै नै इयाव सिटआव फैजोबो आरोना, फुरा गासिबो माने गब्लं गोजा। नैयावबो खान्था जावनानै दोनो माने इयावबो गय बिफां होसिनानै मानानै थिङानो गब्लंजोब्बाय। ओमफ्राय नै गुसेंग्राबो मासे दं, दैयानो नै बेसेबा बुरजा जमा जालायलांबाय आरोना, माने र' गोलैथारो आरोना। ओमफ्राय अखा हाबाथाय बिराद साबधान आरोना, अबेजों खान्था आजावनांगौ मानांगौ। नैयावबो मुगखौ हाजावना दोनबाय आङो, माने अभारद्राय बिलो जायो नालाय ओंखायनो हाजावना दोनबाय आङो। ओमफ्राय नै फुरा इखिनिया सिजोबखायो आरोना, थिङा गुरसे गैला आरोना। इयो दाखालिनि न' बायलायनायाव माने थिंखौनो गुरसे बुखारना लांदों आरोना। ओमफ्राय नै इसोरना दरजा सिद्दा माने गोलैनानै ओमफ्राय इयो जायगायानो बादामालि खालायलांबाय आरोना, नै थब माने गोलैजोबखायो आरो। ओमफ्राय नायनो हागोन नै थिङानो गुरसे गैखाया नालाय इयो, ओंखायनो इदिबायदि नै अखायानो इयावनो डाइरेक्टलि गोलैफैखायो आरो। ओमफ्राय दा मा खालामनो आरोना। ओमफ्राय नै मावथिया जोंहाना खामानिया मावगासिनो आरोना, जि गेलेनोसो मोजां मोनो, द्र' दानो साफा खालामथ'नाङा दा अखा हाबाय दंखायो आरोना। इयो फुरा ओरै सिटआव बोखायो आरोना, दसे समबो माने इयाव सिटआव होननानै बुंनो हाया आरोना। ओमफ्राय इखो बै नै इयाव वाल दङना, इखो एसे गोजौ होखानांगोन आरोना, नैसिबांसो गोजौ होबासो इयो माने अखाया सिटआव फैनाय नङा, होमबाना जिरायना थानो थाखाय बिराद मोजां जायगा थागोन आरोना। ओमफ्राय दा इदिखौनो बानायनाय जायाखै। ओमफ्राय दा न' सिङाव मा जानानै दङ देखायनोसै आरोना, नै माबायदि जि गाज्रिनो एकदमबारे। ओमफ्राय फिसाजोआ जि मोजां मोनो गेलेनो इदि दैजों माजों इदि गेलेनो, होनबा नै इखिनि ओइनिफ्राय इहालागै आरो। ओमफ्राय नै इ खन्द'आल' जिरायथाव एसे आरो। ओमफ्राय दा न' सिङावबो मा जानानै दं देखायनो। नै इयावबो गोलैयोमोन आरोना, इयावबो सिगां बाल्थिं हाजावाबा जायामोन। ओमफ्राय दा आरो जेबो हाजावलायनांला, एसे साइड जाबाय नामाथाय बार बारनानै थिंफोरा। ओमफ्राय दा नै इयावथ' माबायदि नै दैयानो बिलो जाजोबखाबाय आरोना। ओमफ्रायो आंबो दासो नायदों आरोना, नै एसे र'आनो गोलैयो। ओमफ्राय बिसना माखाया सिजोब्बाय नै। ओमफ्राय आं दा हरावबोथ' हरसे हाखादों। ओमफ्राय नै गान्दुआबो गासिबो गिसि जाजोबखाबाय आरो। ओमफ्राय आं दासो नै नोंथांमोननो देखायनो होननायावसो आङो नुबाय आरोना, बिसनायाबो सिबाय मायाबो सिबाय सेस, नैबे टसकआबो सिबाय आरोना। आं दासो नायफैखादों आरोना, गासिबो गिसि जाखाजोब्बाय आरो। ओमफ्राय दा सिनानै अबस्था गैयि जाबाय आरोना। बिसनाया दा इयो मा होनो बोरैबा बुगाखांसिगोन खोमा आरोना। ओमफ्राय नै दैस्लुङानो थाजोबलायनाय, आयु इदि अभारद्राय जादों आरोना। ओमफ्राय नै आंनि दख'नाया इयाव लामना दोन्दोंमोन आरोना, इनि आथिङाव आङो लामना दोन्दोंमोन। ओमफ्राय दा एकदमबारे दख'नायाबो गासिबो सिनानै थाजोबदों। नै इयावसो लामबाय आं, इयावसो एसे रानबाय आरो। ओमफ्राय नै इयो सिजोबना थादों आरो, मिन्थियाखैमोन आरोना आं इदि अखा गोलैयो होननानै। एसेल' हायो होननानै मिन्थियोमोन, ओमफ्राय इदि अभारद्राय गोलैयो होननानै मिन्थियामोन आरोना। आं दासो नायबाय नोंथांमोननो देखायनायावसो। ओमफ्राय नै इयावबो माने सलार दोदोंमोन आरोना जोंहा, बे सलार दोनायावनो मानसि गाखोनायाव गब्लंबाय खोमा आरो, अबस्था गैला। नुबाय दा लोगोफोर, ओमफ्राय जोंहानि न'नि कन्डिसना माबायदि गाज्रि अबस्था जानानै दङ, बिदिनो आरोना। हाजार न'आ नायनो जि आराम कालारनि फोनलायनाय आरोना, बिराद नायनो न'खौ नायबा जेबो जाया होननानै सानगोन। ओमफ्राय सिं माबायदि जाजोबनानै दं नुबाय दा नोंथांमोना माबायदि। ओमफ्राय अखा हाबा माने नैबे खामसालिया नैबे जिख्लाबसेयाल' एसे जिरायनो जायगा थायो आरोना, इनिफ्राय इसिबाङाल' जिरायनो जायगा थायो। ओमफ्राय फुरा बिनिफ्राय बैयालागि जेबो माने जायगाखौनो मोनखाया आरो जिरायनो। ओंखायनो न' सिङावसो जोङो अखा हाबाथाय न' सिङावसो थालाबायखायो आरो। ओमफ्राय दा न' सिङावबो हंला हंथाखा जेरावबो बिदिनो
गोदान लुनो हायाबा एकदमबारे जाला आरोना थिंफोरानो गब्लंजोब्बाय आरोना बिराद गोबाव जाबाय नालाय दे गस्ला बायबाय थानो हाला एसे गानना थादों मानि गेजेरजों kapan saya? Satu lagi saya. Iya, yang ini senang ini. Oh, baby. Yang bukan sama tadi senang ini. Dengar izinkan dengan saya ada dia. Bukan sama tadi senang ini nah. Dari ya bang lagi tercapai. Ya bang lagi tercapai. Kalau mang menang, memang macam tu bukan dengar gitu. Bah, ini. Kan ada sih lah. Dah dah. Ay di dah. Ay, oh patay na rin. Paling kita main muka dah. Paling kita main. नै बोरमाया एकदमबारे माबायदि बाजागासिनोसै आरो इजे एकदमबारे गस्ला अरलाय मोदोमाव अरलाय खालामगासिनोसै नै गाखोलाय ओमफ्राय गाहाबो जि मोजांसो मोनथारदों ना मादै मोजां मोनदों हो एकदमबारे नै दा बिखुं उनाव बाजाहैगोन दे इयो एकदमबारे नै बिखुं उनाव बाजाहैगोन दे माबाबाय थाना गुसुगैनो थेमा थागोन नै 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 माबायदि अरनाबोदो नै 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 बायदि अरजानोसै नोङो जि गाइखेर दौबाय मानो जादोंना जायाखै गाइखेरखौ बिदि खालामनांला आङो ओमफ्राय आं साननो रोंगोन आंखौ सेन नायनो थिनदों ओमफ्राय आङो साननो रोङा मोजां नै नै मानो खुगा बिसिदों थैगोन माथो खुगा बिसिबा आब' नालाय ओंखायनो नोंजों थांलाय फैलाय जाबाय दं आरो फैबा फैफायो थांबा थांफायो बिमा गैया नालाय बिमाया गोजानावसो दंहैबाय ओमफ्राय नै बिबारा फुरा देमग्लायग्लाय जाबाय आरोना देमबाय बिबारनि महर लाहांबायानो ओमफ्राय नै इयाव फांनै दङ गायस्लायनांगौ गुसेंग्रानि थाखायनो आं गायस्लायाखै आरोना एखे गुसेंग्रायानो जिबायदि जाजोबो ओमफ्राय नै बिबारा बरिया ओमफ्राय नै लोगोफोरा आंहा मा मावनानै दोनदों न' सिङाव बिराद गोबाव जाबाय आरोना आं देवबार दिनैजों खनबेसे थांखोथाय दिनैजों खनथाम थांबाय खोमा आरो इयो देवबार खनथाम थांबाय खोमा दिनैजों थांबाय दे नै एकदमबारे फिसाजोखौ आं जुखाम लाबोदोंमोन आरोना हाथायनिफ्राय ओमफ्रायो मोनसे दंमोन बेखौ दे जिरना दोन होननानै हराव थिनदोंमोन आरो आङो ओमफ्राय बे हराव थिननानै ओमफ्राय बावनानै थाबाय नै ओमफ्राय गासिबो गाजा गोलाव गोलाव होजोब्बाय आरो जि फाग्लिखा मानसियानो नै जि गाजा गोलाव गोलाव होबाय आरोना एवना जानोबो रोंखादियासै नै जि गाजा गोलाव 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 मारिजोब्बाय नै बेखौ एवनोनो रोंदियासै आरो नै सना नोङो जुखाम जिरना होनाया नै रज'जोब्बाय नायलाय नै एवनानै जानो रोंदियासै जि बावनानै पुरा माबाजोब्बाय आरो नै गाजा हरजोब्बाय बेखौ गायनांसिगोन आरो दोनस'ना दोन आं गायना हैसिगोन इयाव दा आबौआ नुबा बबेबा खालामला हैजोबगोन ओमफ्राय बेखौ फोनांसिगोनसो आरो ओमफ्राय आङो न' सिङावनो नै लोगोफोर सेराप सावबाय दं आरोना एसेल' आरो माने मा होनो गाबोन खोथिया फोगोन नालाय नांगोन नालाय ओंखायनो आं दा सावबाय गंनैल' ओंखारबाय आरो ओमफ्राय जाबाय बेखिनियानो थोजासे जथेस्थ' बाराथ' मानसि गैखाया नालाय ओमफ्राय लोगोसे आङो बिराद गोथाव ओंख्रि जानो थांगासिनो दंलाय लोगोफोर हारसिंनो नै नारजि सोमना दोनखाबाय आंहा दहाय फुङावनो सोमना दोनदों आरोना पुरा अमा बेदर लाबोदोंमोन आरोना अमा बेदरानो पुरा माबा गोजा मेजेम गोजा जि माने मोदोमानो गैखाया आरो ओंखायनो आङो जानो होननानै बेखौ सोमखाना दोनबाय नै बेरगग' मेजेम गोजाथार मेजेमानो माबायदि जाजोबदों ओमफ्राय बेखौ संनानै जालांसै आरो आङो बिराद अमा बेदर मोनबाथाय आं माने नारजि मेजेमबाथाय नारजि जाथारगोन आरो ओरैबायदि जानाय
रेडि जाबाय नै आंना नारजि ओंख्रिया ओरैबायदि टेस्टि जाखाबाय लोगोफोर आं एसे फोरानबावनोसै आरोना एसे लाव लावैनो थादों एकदमबारे हारसिंनो नै सारायसे जाबाय लोगोफोर एकदमबारे आं एसेल' बानायदोंमोन आरोना ओमफ्रायो सोमनायावनो बिराद बुरजा जाबाय आरो ओमफ्राय बरिया टेस्टि रं कालारनि जाखाबाय आरोना ओमफ्राय एसे राननो होबावनोसै ओमफ्राय बिदिनो साननै सानथाम जानोसै आरो इखो माथो होनबावनो दै लोंनाया बोखेखे जालायदो ओमफ्राय नारजि जायैफोरनिया नै सबाय बिमाजों अमा बेदरजों संबाय आङो बेनिफ्राय नै बोरायनि दालि ओंख्रि जानोसै दहाय फुंनि दालि ओंख्रि ओमफ्राय नै इयाव मा होनो सिला सुगोन ना मा इखौ एवगासिनो आरोना आं नै जाबाय फाइनालि फ्राम फ्राम एवबाय आरो आङो होमबा दिनैनि भिडिअ'आ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायसिगोन